सीएम सारा गावनो जोंनि सिगाङाव बुंदों दा जोबथेसालियाव थानायफोरखौ बख'नायनि दायथ'खौ आंनो लाबाय होननानै। जोंखौ खालि मेलल' मिटिंल' खालामनो लिंहरबाय थानानै मा जानो। दिनै गासै दुखुथिया न'खरखौ जोंनि दानि बिटिआरनि जाय सीएम सार बिथांखौ जों हेफाजाब होगोन साननानै दासिमाव नेनानै दंमोन। दुखुनि बाथ्रा जायफोरा फिसा फोरोंनांगौ बिसोरबो दिनै फिसा फोरोंनायनि एडमिसन फिसफोरखौनो होनो हायाखै। हेफाजाब होदों होनो दिनैसिमबो जों जेबो होनायखौनो नुवाखै। दासिमबो जोंनि गासै फेमिलिफोरा थाइसे थाखाबो मोनखायाखै। जोंनि बे भिक्टिम फेमिलि जायफोर जोबथेसालियाव थानाय सासेनिबो न'खरफोरा मोनाखै। सारमोनहा गावसोरनो जे दायथ' लाबाय दा सीएम सारा बे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो जेन जोबथेसालियाव थानाय गासै फंबायमोनखौ जेन बख'यो। गिबियावनो नोंथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिग्रोनाय जाबाय। दिनैनि बे जों जथुमनायनि थांखियानो जाहैबाय जे दा जोंनि गासै फेमिलियावहाय दुखुनि जिनिसा जोबनो थाङाखै। दासिम जोबथेसालियाव थानाय जायफोर फंबायफोर बिसोरो आवगायाव जेसेबां स्ट्रिक्टमोन बेनिफ्राय आरो रासिन स्ट्रिक्ट जानायखौ जों नुनो मोनदों। दुखुआ बारायनायनिफ्राय बारायदों आरो दिनै फेमिलिफ्रा जोबनो गैयै दुखुआव गोग्लैसोनानै दं। जाय सोरबाफोरनि हिनजावफोरा दिनै साफात बिलाइ खानानै जायो, सोरनिबा हिनजावफोरा दिनै स्कुलफोराव ओंखाम संनानै जायो, माइ गायनानै माने दिन हाजिरा मावनानै जायो। दिनै गासै दुखुथिया न'खरखौ जोंनि दानि बिटिआरनि जाय सीएम सार बिथांखौ जों हेफाजाब होगोन साननानै दासिमाव नेनानै दंमोन। दिनैसिमबो बेबायदिनो अबस्थायावनो दङ। हेफाजाब होदों होनो दिनैसिमबो जों जेबो होनायखौनो नुवाखै। दासिमबो जोंनि गासै फेमिलिफोरा थाइसे थाखाबो मोनखायाखै। दुखुनि बाथ्रा जायफोरा फिसा फोरोंनांगौ बिसोरबो दिनै फिसा फोरोंनायनि एडमिसन फिसफोरखौनो होनो हायाखै। खामला खाथि माबानानै गावनि फिसाफोरनि थाखाय एडमिसन फिस नागिरदों। सोरबाया दुखुजों बुंफबनानै सोरबाया माने गावनि फिसाफोरखौ गारनानै गुबुन रायजोआव खामानि मावनो थांनो गोनां जादों थाखा फैसानि अभाबाव। दिनै दासिमावबो जे रिहेबिलिटेसननि खोथा बुंदों, दिनैसिमबो रिहेबिलिटेसनखौ जोंनि बे भिक्टिम फेमिलि जायफोर जोबथेसालियाव थानाय सासेनिबो न'खरफोरा मोनाखै। होनो थांनाय बारावबो जोङो जोंनि बे माबानि 30 इस्ट क'क्राझार समस्तिनि जोंहा लरेन्स सारजों रायज्लायनानै जोङो माखासे बाथ्राफोरखौ सावरायनानै सारा होनदोंमोन बे बाथ्राया माबा जे भिक्टिम फेमिलिफोरनो रिहेबिलिटेसनखौ होनाय जागोन बा माने हेफाजाब होगोन होननानै जायखिजाया जोङो सावरायनानै होगोन होननानै बुंदोंमोन। दासिमबो जेबो गैया। जोंनिफ्राय लिस्टबो बिहरबाय, जोङो गासै लिस्टफोरखौबो हरबाय, दासिमबो जेबो माबा गैया आरोखि। ओमफ्राय थांनाय बारावहाय जोङो एमएलए सारखौ लोगो हमबा होनदोंमोन, सार नोंथांनिसिम जे बाथ्राखौ सावरायदोंमोन जे जोंनि फेमिलिफोरनो जे हेफाजाब होनायनि बाथ्राखौ मोनबाय नामा होननानैसो बिथाङा जोंखौ उल्था कुइसन खालामदों। बेखौ साननो गोनां। दिनै एमएलए सारानो जोंनावसो मानो उल्था सोंखो? जे जिनिसखौ जों दिनैसिमबो मोनाखै, जे हेफाजाब होनो होननाय बाथ्राया दिनैसिमबो हेफाजाब होआखै। जों बेखौनो दिनै ज' जानानै सावरायदों। जोंखौ खालि मेलल' मिटिंल' खालामनो लिंहरबाय थानानै मा जानो। सारमोनहा गावसोरनो जे दायथ' लाबाय दा सीएम सारा गावनो जोंनि सिगाङाव बुंदों दा थांनाय बारावहाय जे मिटिंआवहाय बुंदों आं दायथ' लाबाय होननानै, जोबथेसालियाव थानायफोरखौ बख'नायनि दायथ'खौ आंनो लाबाय होननानै। आरो दाख्लैहाय खेबसेबाव मेल मिटिं लिंबावदोंमोन, नाथाय जों थांनाय जायासै। जोंनि माखासे गारजेनफोरा थांदों, आं थांनाय जायाखै। दा बेवहाय मा सावरायदों बेखौबो जों ओरैनो मिथिखाबाय मिथिनाया। थेवबो दा जों बेखौनो बुंदों सारमोननिसिम माने बोलो होनानै बुंदों, सारमोनहा अननानै बे अक्ट'बर नभेम्बरनि गेजेरावनो जेन जोबथेसालियाव थानाय गासै फंबायमोनखौ जेन बख'यो
आरो बख'नायनि उफाय राहा लामाखौबो मिन्थिखागौ सारमोना निजेस्व गावसोरबो मिन्थिखागौ जे माबे लामाजों गयो। सारमोना अननानै जोंनि गथ'फोरखौ बख'दो आरो बे समसिमखौ जों नेनानै थागोन। बेखिनियानो, गोजोन्थों।